बिराद हाफायो नामा लागायना होबाय हाफायो गाइस वेलकम टू माय ब्लॉग चैनल गाइस मोन आं नै दा दुब्लियाव दंफायो बसा नै बसा खैथा फुदो नै खैथा फुदों बसा खैथा मोजां फु बस मोजां फु खैथालै लोगोफोर बिराद हाफायोलै बिराद हाफायो नामा लागायना होबाय लागायनानै मोनल' लोगोफोर सोरहाबा लोगोफोर खैथा फुनो दंबा फुनो नांगोन नोङो कन्टेक्ट खालामबानो जाबाय कन्टेक्ट खालाम कन्टेक्ट सोरहाबा खैथा फुनो दंबा लिंहरनो हागोन लोगोफोर जोंनि दुब्लिया हाफायो गाइस मारा हाफायोनो सारि हाबाय थालागे ओरैनो लोगोफोर माइ गायबाय दं बेयाव खैथा हाबायो गाइस हाफायसेनो फुनो हायाखै बेसोरो हाफायनायनि थाखाय ना हाफायदो गाइस नो बसा मार बुरजा फुखाबाय हारसिंनो बेखिनिखौ फुबाय आसोला